আমাক লাগে বড়ো ভাষা জীয়াই থাকক, বড়ো ভাষা জীয়াই থাকক। আসাম জুডিচিয়েল সাৰ্ভিচ হাই হাই, আসাম জুডিচিয়েল সাৰ্ভিচ হাই হাই। বড়ো ভাষা নচলিব, নচলিব। We want justice! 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 We want justice! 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 Our demand is legal demand! Legal demand! Legal demand! Our demand is legal demand! Legal demand! Legal demand! High, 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 high. High, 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 high. High, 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 high. Jai! Jai! Long live, long live, long live. Long live, long live, long live. Long live, long live. High, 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 high. High, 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 high. Jai! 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 बर' फरायसाफोरा दिनै मोनफ्रोमबो जिल्ला लेभेलाव डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारनि मोखाङाव जे आसाम जुडिसियेल सार्भिस बेनि ग्रेड थ्रिनि जि मोनसे एग्जाम जानो थांगासिनो दं आरो लोगोसे junior assistant administrative assistant district court official language proficiency बे मोननै जि मोनसे पस्टनि एग्जाम जानो थांगासिनो दं, बेवहाय ग्रेड थ्रिनि पेपार फाइभआव 50 मार्क्सनि बर' माने कुइसन फैनांगौ बर' रावजों आरो बेनिफ्राय लेंगुवेज प्रफिसियेन्सियाव 20 मार्क्सनि बड' कुइसन फैनांगौ दं। बियो गोबाव सम जाबाय, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा आसाम गभर्नमेन्ट आरो हाइकर्ट बिथांमोनजों सावरायदों, गोबां मेम'रेन्डामबो साबमिट खालामदों, आपिल खालामदों, नाथाय खालामसेयावबो खुनु दिनै फिथाइ थायाखै। बेनिखायनो दिनै बिनि न्याय्य बिनि जि जास्टिस बेखौ मोननांगौनि सार्थआव दुलाराय बर' फरायसाफोरा बे माने एडभार्टाइसमेन्ट बे एडभार्टाइसमेन्टखौ दिनै जों सावनाय जादों आरो बेनिफ्राय जों गोख्रोङै आसाम गभर्नमेन्ट आरो हाइकर्टखौ जोङो खावलायदों आरो बिथांमोनखौ जोङो हुसियार होदों जे थाबैनो जोंनि बे जि समस्या जेंना बेनि जि माने समाधान बेनि जि मोनसे सलुसन बेखौ थाबैनो सरकारा होनांगौ आरो बेखौ जुदि जेंनायैनो दोनबाय थायोबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' जाथिया जिरायनानै थानाय नङा। मानोना बियो मोनसे जोंनि जाथि थांनानै थानायनि जोंनि सिनायथिनि जोंनि मोनसे एक्जिस्टेन्सनि बाहाय प्रश्न फैगोन। दिनै सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिया थांनाय 2003आव मोनसे गोरोबथा जाबाय, बिटिसि गोरोबथा। बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर' रावा दिनै नेसनेल लेभेलाव ओइट सिडुलाव मोनसे माने जि जोंनि माने सिक्रिति जोंनि मर्जदा बेखौ मोननो हाबाय। नेसनेल लेभेलाव बिदि गनायजानाय बिदि मान सन्मान मोननाय आरो दिनै इउनिभार्सिटि लेभेलसिम जोंनि लेंगुवेजआ थांबाय सोलिबाय, दिनैहाय PhD लाबाय, दिनै UPC दिनै APC आनजादावबो दिनै अपसनेल साबजेक्ट हिसाबै जों बेखिनि बेबस्थाखौ मोनबाय। दा बेफोरखौ मोनसेयावबो दिनैहाय जोंनि जे जुडिसियेल सार्भिसनि जे मोनसे एडभार्टाइसमेन्ट बा रिक्रुइटमेन्ट बाहाय जे पेपार थ्रिआव ग्रेड थ्रिनि बर' लेंगुवेजनि 50 मार्कखौ मानो होनो हाया, 20 मार्क्सनि बर' माने रावनि जि कुइसन मानो होनो हाया? असमियाखौ दिनै बायध'तामुलक खालामदों, जोंखौ दिनैहाय माने कम्पालसनाव दोनदों। बर' हारिया आसामाव जोंहा निजा जोंनि जि सिनायथि दङ, राव दं, हारिमु दं, बिजों दं, दिनै फरायबाय थादों। हाजार हाजार मानसिया दिनै ग्रेजुवेट खालामबाय, दिनै PG खालामबाय, दिनैहाय दिनै मा होनो PhD खालामबाय, गोबां बर' बिजोंजोंनो कुवालिफाइ जानाय दं, LLB फरायदों। बिथांमोना दिनै बे साख्रिखौ लानो दिनै जों एसामिस बिजों फरायाखै, बोरैहाय एसामिसनि बाथ्राखौ बिथांमोना बुजिगोन, बोरै लिरगोन? दा बेनिखायनो दिनै कनस्टिटिउसननि जोंनि जे लेजिटिमेसि जोंनि डिमान्डआ लेजिटिमेसि दं, बेनिखायनो बेखौ सरकारा थाबैनो समाधान खालामना होनांगौ। आरो जुदि समाधानखौ बिथांमोना खालामाबा जोंथ' दिनै डेम'क्रेटिक भाषाजोंनो बिथांमोनखौ खावलायदों। जों रिकुवेस्ट खालामदों नम्र भाबैनो जे चिफ मिनिस्टारा जोंनि हाइकर्टआ बिनि सायाव थाबैनो बेबस्था लानांगौ आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' समाजा मालाबाबो जों जिरायनानै थानो हानाय नङा। बेनि थाखाय फैबाय थानाय समाव गोबां बिथिं नोजोर होगोन आरो सिन्था खालामनानै जाफुंनांगौनि सार्थआव बे हाबाफारिखौ जों गुबुन गुबुन रोखोमै डेम'क्रेटिक पद्धतिजों लांनायनि सिनाथारिया दिनै जोंनाव दं। बेनि गेजेरजोंबो गुबुन गुबुन आनजादफोरावहाय एसामिसखौ कम्पालसरि खालामनाय नुनो मोनदों, बेहाय बर' मिडियाम फरायनाय गोबां जेंना नुजाथिदों, बे बेलायाव मा फोरमायगोन? बे गासै जिहेथु जोङो दिनै नुबाय सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों दिनै बर' हारिया जोंनि माने आइडेन्टिटिखौ जोंनि जि एक्सिस्टेन्सखौ जों दिनै बे लेभेल लाबोनो हाबाय। मोनफ्रोमबो समाव जोंनि जि नांगौ जोंनि जि गोनांथि जानाय बेखौ सरकारा जोंनो गोरलैयैनो होबोफेरखायाखै। जायखिजाया बिथिङावनो पलिटिकेलि हक, ससियेलि हक, इक'नमिकेलि हक, कालसारेलि हक बा गुबुन गुबुन साइडआव जायखौ लानानै मोनसे जाथिया फुरनांगौ जाथि हिसाबै थांनानै थानो हायो। दा बैफोर बिथिङाव बर' जाथिखौ जों दिनै नुदोङो आसाम गभर्नमेन्टआ माने बिमा बाथुलनि नोजोरजों नायबाय थादों। होनांगौ होननानै बिथांमोना जोंनि जि अधिकार कनस्टिटिउसनेल जोंनि जि राइट बे राइटखौ मालाबा होफैफेराखै गोरलैयै। बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जेंना दिनैहाय एग्जामनि बेलायावनो हक बा बिभिन्न खेथ्रआवनो हक दिनै जोंनि सायाव जि मोनसे डिप्राइभ बिथांमोननि जि मोनसे साप्रेसन एन्ड अप्रेसन बे बिथांमोननि मेन्टेलिटिया दाबो टटेलि जोबाखै। बर' हारिखौ आसामनि मोनसे थागिबि हारि अरिजिनेल मोनसे सन अफ the सयल होननानै बिथांमोना बुङो, खिन्थु गोरबोजों नङा, बिथांमोना सिनसियारि नङा, बिथांमोना मा होनदों बर' हारिखौ माने गोबाना लानो हायाखै। दा बिनिखायनो बिथांमोना बर' हारिनि जौगानायखौ लुबैया नामा, जों बेखौसो लुबैयो। नाथाय दुलाराय बर' फरायसाफोर आरो बर' हारिया जोङो बेफोर खुनु थासारियाव मालाबाबो माने गंग्लायनानै थाग्रा नङा, जोङो कम्प्रमाइज जाग्रा नङा। जुदि बर' हारिया एबसुआ जेंनाखौ गिनानै फासयग्रा मोनब्ला जाथिया दिनै बे लेभेलसिम फैनाय नङामोन, मोनथाम सुक्तिबो जानाय नङामोन, जोंनि सिनायथि जोंनि राव हारिमुवा बे लेभेलसिम फैनाय नङामोन। दा बेनिखायनो नोंथांमोना जि सोंदों गुबुन गुबुन जे एग्जामफ्राव दिनैहाय असमियाखौ बायध'तामुलक खालामदों, कम्पालसनाव खोलैदों, बिनि सायावबो गासै बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा दाबिखौ जों लाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव गासैबो समजों लोगोसे जेंनानि समाधाना फैगोन, जों बेखौ आसा खालामदों।